ও কাকুনি দোকানে 20 টাকার পুরি তরকারি দিও চাই হनै নগতুबो एकदम गोरों प्रफेसनेल पुरी चाकरा खायके सिसिगि चाइछि आं साइमानो अम पुरिया पुराछि हनै दिल्लीनि दिलवाले रक चिकन नखे पुरी होनो माइरांहाय आवां कटन नखे पुरा होनो उलो मुइतो मानै पुरिनि लगे पुरी तरकारी मुइबो मासाव हनै आं चाखा कबि कबिनो चाय पाय ठंडा लसिनो सुबुई ठंडा खाइनोखा अलो सात सागाव मिस्त्री खरं नैनो टेंकी फुगुई तै तलांना नायमानि नुगुई आं संका कस्त यादे बस्ता बै तै खगुई तालांगानि आनी कक खानाय बरक साका माथा खाराप ताखायदि आतरा बै रै ठीक खायानो बरंनि कक खानाय जलिउइ किरि करके हेल्प सानमानि ताबुंनि सिक्ला चिंता मालाबाय चेट खाय रसा जागै तंगो आनो खेल खाइया अमताय बैनो साय अंलिया हनै खोन्दोरपै बुबार गोनां गदाय सुमै ताबुक आंनि जेनो बरकनो शिक्षा मार नाय हनै रै खेंगै आसुगै पचिं खेमे आ हिम्मत हेतो हनै रिंखा बुलायना बागै नासिंमां बरक फाइलिया अंगुई आं बरकनो कल खाय चेलेंज रमानि आसुदा आं मिस्त्रिया मास्टार सि हनै आनो खुक जाया बाय कुतुबखा खुक जायानो कतै सेनामानि उलो आं फ्रिज खुलुगै ठंडा लस्सिनो सुबुई ठंडा खाय नोंखा।